नोंथांमोना बे साननैसोआ इरान आरो इउएसनि गेजेराव जानाय दावहानि सोमोन्दै ससियेल मिडिया प्लेटफर्माव बा टिभिनि निउस बा निउस पेपार जेरावबो नोंथांमोना नुदों। दा बेनि जाहोनखौ आं दिनै बे भिडिअनि गेजेराव बुंनो नागिरदों। इरान आरो इउएसनि गेजेराव मानो एसेबां गिलु बालु नारानाथा दावहा जागासिनो दङ। दा बेनि सोमोन्दै आङो बे सुंद' भिडिअनि गेजेराव डिटेल्स बुंनो नाजागोन। नोंथांमोना मिथिगौ जानांगौ आगोलाव इजराइल आरो इउएसए बिसोर मोननै हादोरा बिराद लोगोमोन, बिराद हेफाजाब होलायनाय, जायखिजाया मुवा बेसाद हरलाय लाबोलाय बिसोर मोननै कान्ट्रिया। ओमफ्राय इजराइल आरो इरान बिसोर मोननै हादोराबो बिराद लोगो। नाथाय गिबियाव इरान आरो इउएसएआ बे मोननै कान्ट्रिया मोजां सोमोन्दो गैलायामोन, माने लोगो नङामोन आरोखि। इराना इजराइलजों लोगो, इजराइला इउएसएजों लोगो, ओंखायनो लास्टआव इउएसएआबो इरानजों लोगो जानायसै आरोखि, बिराद लोगो। खिन्थु बेनि सिगाङावनो मोनसे बाथ्राखौ मिथिना थाग्रोनाया मोजां। इजराइला जेब्ला गावखौनो इन्डिपेन्डेन्ट कान्ट्रि हिसाबै फोसावदोंमोन अब्ला आरबनि माखासे कान्ट्रिफ्रा, आरब कान्ट्रिसफ्रा बेखौ गनायनानै लायाखैमोन। आरबनि कान्ट्रिस होननानै बुङोबा कुवेत, बेहरान, काटार, साउथ आरबिया, इउनाइटेड आरब एमाइरेट, बे गासैबो लेबानन, जर्डान, बेफोर गासैबो मिडल इस्ट रिजननि कान्ट्रिफोर आरो बे कान्ट्रिफ्रा गनायनानै लायाखैमोन जे इजराइला माबायदि मोनसे इन्डिपेन्डेन्ट कान्ट्रि जानो, बे माब्लाबाबो जानो हाया। नाथाय बे डिफिकाल्टनि समायाव इराना इजराइलखौ हेफाजाब होदोंमोन आरो बिसोरनो साहस होदोंमोन, टेनसन लानो गोनां गैया, नोंसोरखौ जोङो हेफाजाब होगोन, नोंसोरो मोनसे इन्डिपेन्डेन्ट कान्ट्रियानोखा होननानै बिसोरनो साहस होदोंमोन, बिसोरनो हेफाजाब होदोंमोन। आरब कान्ट्रिसफ्रा बेखौ अपस खालामदोंमोनब्लाबो नों टेनसन लानाङा, जोङो इराना इजराइलजों जेब्लाबो खैफोद आफोदजों नोंसोरो थाफागोन होननानै साहस होदोंमोन। आरो बेबायदिनो इजराइला 1948आव मोनसे इन्डिपेन्डेन्ट कान्ट्रि जादोंमोन आरो बे समनिफ्रायनो इरान आरो इजराइला बिराद लोगो जादोंमोन आरो बे समनिफ्रायनो बिराद मोजां सोमोन्दोमोन आरो मोनथाम कान्ट्रिया बिराद मोजां सोमोन्दोआव सोलिदोंमोन, इरान, इजराइल आरो इउएसए। नाथाय बेबायदि बिराद मोजां सोमोन्दो जानायनि असिला लानानै माने इउएसएआ बिराद मोजां सोमोन्दो जाबाय नालाय इजराइल आरो इरानजों, बिसोरो बेयाव फैनानै सासन नङाबाबो बिराद सोमोन्दो नालाय बेयाव खामानि मावनो लाबाय। बिसोरनि क्रुड अइलफोरखौ, गोथां थावफोरखौ बिसोर लानानै थाङो, एक्सट्रेक्ट खालामो, माने बिराद गावसोरनि सासन, गावसोरनि कालचार बेखौ बेयाव माने बिसोरो इम्पज खालामनो हमबाय इरानाव। आरो मोनसे बाथ्राखौ गोसोआव लाखा, इराना जाबाय मोनसे मुस्लिम कान्ट्रि आरो मुस्लिमाबो मोननै सेक्सन दङ नालाय, आरो बे इराना जाबाय शिया मुस्लिम डमिनेटेड कान्ट्रि आरो इजराइला जाबाय जुइश डमिनेटेड कान्ट्रि आरो आरबनि माखासे कान्ट्रिफ्रा जाबाय सुन्नी मुस्लिम डमिनेटेड कान्ट्रिसफोर। दा ओमफ्राय बे इरानाबोथ' मुस्लिम कान्ट्रियानो जाहैबाय, मात्र शिया मुस्लिम कान्ट्रि बियो। दा बे शिया मुस्लिम कान्ट्रि नालाय बिसोरनि कान्ट्रिया मोनसे मुस्लिम नेमखान्थिजों सोलियो। दा खिन्थु इउएसएआ बेयाव फैनानै बिराद माबा माबि नेम खान्थि बिसोरो बेयाव इम्पज खालामनो हमबाय, बिसोरनि बायदिसिना बेपार बानिज्यआव दखल खालामनो हमबाय। क्रुड अइलफोरखौ, गोथां थावफोरखौ बिसोर एक्सट्रेक्ट खालामो, गावसोरनि हादराव इम्पर्ट खालामो इउएसएआव। दा बेबायदि इउएसएआ गावसोरनि वेस्टार्न कालचारखौ बेबायदि इरान बायदि मोनसे मुस्लिम कान्ट्रियाव माने इम्पज खालामनायखौ, बाहायनायखौ, गोसार होनायखौ इरान हादोरनि लिडारफ्रा, माखासे लिडारफ्रा मोजां मोनाखैमोन आरोखि। आरो थिग बेबायदिनो 1979आव सासे सुप्रिम लिडार फैनायसै आरो बे सुप्रिम लिडारनि मुङा जाबाय आयातुल्लाह रुहल्लाह खामिनी। दाखालि बावै थैनाय लिडार नङा दे, नामा एसे बेलेग। दाखालि बावै थैनाया जाबाय आयातुल्लाह आली खामेनी आरो बै 1979आव लिडार जानाया बे जाबाय आयातुल्लाह रुहल्लाह खामेनी। आरो बियो 1979आव सुप्रिम लिडार हिसाबै बिबान आजावदोंमोन। आरो बे बाथ्राखौ नोंथाङा गोसोआव लाखिनाया मोजां, जेरैबायदि जोंनियाव प्राइम मिनिस्टार थायो, प्रेसिडेन्ट थायो, बे इरानाव इराननि डेम'क्रेसि बुङो, इराननि डेम'क्रेसिखौ थिउक्रेटिक डेम'क्रेसि होननानै बुङो, माने धोरोमनि नेमखान्थिजों सोलिनाय मोनसे डेम'क्रेसि। प्रेसिडेन्ट थायो, प्रेसिडेन्टनि सायाव आरो सासे लिडार थाबावो, बेयो जाबाय मा, बेयो सुप्रिम लिडार। सुप्रिम लिडारनि सिङावसो प्रेसिडेन्ट थायो। प्रेसिडेन्टखौ इलेक्सननि गेजेरजों सायख'यो, नाथाय बे सुप्रिम लिडारा बेयो जन्म गथ' फैयो आरोखि। दा होमबा प्रेसिडेन्टनि सायावबो सुप्रिम लिडारा थायो। आरो जेब्ला आयातुल्लाह रुहल्लाह खामेनीया सुप्रिम लिडार जायो 1979आव, बियो आमेरिकानि माखासे नेमखान्थिफोरखौ, आमेरिकानि इउएसएनि माखासे वेस्टार्न कालचारफोरखौ बियो माने इगनर खालामनो हमनायसै, एसे नागारनो हमनायसै, एसे अख्रा जानो हमनायसै बियो। आरो बियो गावनि गोसो बायदि माखासे नियम निथिफोरखौ खालामनो हमनायसै आरो बेबायदिनो सोलिनायसै 1989सिम। आरो बे आयातुल्लाह रुहल्लाह खामेनीनिफ्रायनो माने इउएसए आरो इरानजों सुथुर जाजेननो हमो आरोखि। आरो इरानजों इउएसएजों सुथुर जाबाय नालाय इजराइलाबो इरानजों सुथुर जानो हमबाय आरो, मानो, इउएसएजों इरानजों बिराद लोगो, हिर'खलायनाय लोगो। दा बेबायदि बेनि उनाव गोदान सुप्रिम लिडार जायो दाखालि बावै थैनाया, माने आयातुल्लाह आली खामेनी। बियो 1989निफ्राय दाखालि बावैसिम, माने फेब्रुवारिनि 28, 2026सिम बियो सुप्रिम लिडार जायो आरोखि। दाखालि इउएसएआ बिखौ
माने गावथारनायसिम बुथारनायसिम जेब्ला बियो 1989 आव बियो सुप्रिम लिडार जायो बियो अख्रासिनमोन आरो बियो इउएसए नि मोनबो नेमखान्थिजोंनो बियो सोलियाखैमोन आरो इउएसए जों बियो नांनो थाखाय बियो माने बिखा फोरदाननायसै आरो बिसोरनि सरकारनि खान्थिया डिक्टेटरशिपमोन नालाय माने लिडारा गाव जि गोसो जायो बेखौ मावनो हायो लिडारनि गोसो बायदि मावनाय खान्थि सासेल' लिडारनि डिसिजन मथे सोलिनाय बे खान्थिखौनो बुङो डिक्टेटरशिप बिसोरनिया डिक्टेटरशिपमोन नालाय बेखौ गाज्रि मोननाय माखासे मानसिफोरबो दंमोन दा बिनि एगेन्स्टआवबो बिराद माने मोनसे मुभमेन्ट सोलिखाबाय थादोंमोन आरो बेखौबो असिला लानानै माने इउएसएआ चान्स लायोमोन माने इराननि सुप्रिम लिडारा इराननि नोगोरारिफोरखौ बिराद खस्थ' होयो हेरेसमेन्ट होयो माने बिसोरनो कुनु माने अधिकार होआ बेबायदि बुंनानै बिसोरखौ माने नांनो चान्स लाबाय थायोमोन इरानजों इउएसएआ आरो बेबायदिनो बे इराननि माने डिक्टेटरशिप खुंथायखौ मोजां मोनैलाय बा बे खुंथायनि एगेन्स्टआव इराननि माखासे नोगोरारिफ्रा गेजेर गेजेर बिराद मुभमेन्टथ' खालामबोदोंमोन खिन्थु बिनि गेजेरावनो मोनसे मुंदांखा मुभमेन्टआ जाबाय बारा गोबाव जायाखै बियो जानुवारियाव 2026 नि जानुवारियाव बिराद गिदिर मोनसे मुभमेन्ट जादोंमोन आरो बे मुभमेन्टखौनो कन्ट्रल खालामनो थाखाय बे आयातुल्लाह आली खामेनिया माने मारै हायो बेखौ दमन खालामनो नाजादोंमोन आरो माने पुरा अपेन फायारिं अर्डार होदोंमोन बे माने सोमावसारनायखौ दबथायनो थाखाय आरो बेयाव हाजार हाजार मानसिफ्रा जिउ खोमानो गोनां जादोंमोन गावनि हादोरनि मानसिखौनो आयातुल्लाह खामेनि आली खामेनिया गावनो थाखाय अर्डार होदोंमोन मानो होनबा सोमावसारनाया बिराद रासिन जादोंमोन बेखौ दमन खालामनो थाखाय बे अर्डार होनांदोंमोन आरो हाजार हाजार मानसि थैनांदोंमोन जेराव आरो बे बिराद दुखुनांथावना जादोंमोन आरो बेखौनो माने इउएसए नि प्रेसिडेन्ट डनाल्ड ट्राम्पआ एकाउन्टआव लालायबाय माने इराना बिराद खास्रि बिस्रि सासन खालामबाय थादों जों बेखौ मारै हायो कन्ट्रल खालामनांगोन माने इराननि नोगोरारिजों मोजां जाफ्लाबाय इराननि नोगोरारिखौ जों मारै हायो बे डिक्टेटरशिप खुंथायनिफ्राय जोङो उदां खालामनांगौ ओंखायनो मारै हायो जोङो बे खामानिखौ कन्ट्रल खालामनांगौ होननानै मोनसे माने सुथुरनि मोनसे पइन्ट हिसाबै लालायबाय बेखौ आरो थिग बेबायदिनो गेजेर गेजेर माने इजराइलजों इरानजों माने इउएसएजों इरानजों दावहा जाबाय थाबाय बेबायदिनो 2025 नि जुनाव इउएसए आरो इजराइला बिराद गिदिर मोनसे एटेक खालामदोंमोन इरानखौ माने बिराद मानसि थैदोंमोन 80 जन 100 जन बेबायदि मानसि थैदोंमोन 300 जननिबो बांसिन मानसिफ्रा इन्जुर जादोंमोन बेयाव माने बिराद गिदिर गिदिर साइन्टिस्ट अफिसारफ्राबो थैदोंमोन खिन्थु बे समाव माने इराना खिथेर होखाराखैसै खिन्थु इजराइलखौ सोंदोंमोन आरो मानो बेबायदि जोंनि सायाव अयथासार खालामखो होननानै ओमफ्राय इजराइला रिप्लाइ होदोंमोन आरो जों बेखौ जोंनि डिफेन्सनि थाखाय खालामदों होननानै जों बेखौ खालामाबा जों बिराद गिदिर बिपदाव गोग्लैगोन थारमाने बेनि ओंथिया मा इराना थारमाने निउक्लियार वेपन्स बानायनो नागिरबाय थादों आरो निउक्लियार वेपन्सखौ बानायनो होनबा बानायनो हाया खिन्थु बे इजराइल आरो इउएसएआ माने सन्देह खालामबाय थादों जे इराना निउक्लियार वेपन्स बानायनो नागिरबाय थादों आरो इराना जुदि निउक्लियार वेपन्स बानायब्ला बियो फार्स्टआव इजराइलखौनो एटेक खालामगोन थारमाने बेखौ बिसोर गिनाय दङ आरो इजराइलजों लोगोसे माखासे मिडल इस्ट रिजननि कान्ट्रिफोर माने दुबाइ होन कुवेट लेबानन सौदी आरबिया बेबायदि जायखिजाया माखासे बे आरब कान्ट्रिसफोरखौ बियो थारमाने इराना एटेक खालामगोन माने बेबायदि सन्देह खालामो माने इउएसए आरो इजराइला दा बिनिखायनो बिसोरो गिनानै बिसोरखौ एडभान्स माने एराव खालामबाय थायो आरो मारै हायो बुथारनो माने बिसोरखौ फोजोबस्रांनो थाखाय जुजिबाय थायो इउएसए आरो इजराइला माने सिं सिं थारमाने इराना निउक्लियार वेपन्स बानायनो थाखाय बिसोरो प्रिपेरेसन खालामबाय थादों इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्ट खालामबाय थादों बेबो बिराद गिदिर मोनसे जागोन इउएसए इजराइल आरो इरानजों जानाय दावहानि माने एनपिटि होननाय मोनसे ट्रिटि दं बे ट्रिटिनि हेफाजाबजों बुहुमनि 191 हादोरफ्रा बे ट्रिटियाव बे सुक्तियाव साइन होथारनो गोनां जादों 1968 आव 1968 नि उनाव 8 सिम जाय हादोरफ्राव निउक्लियार वेपन्स गैया बे हादोरफ्रा माब्लाबाबो थारमाने निउक्लियार वेपन्स बानायनो मोना बेयाव जोङो बानाया होननानै बे एनपिटियाव माने साइन होनांगौ एनपिटि माने नन प्रोलिफरेशन ट्रिटि अन निउक्लियार वेपन्स थारमाने निउक्लियार वेपन्सखौ गुबुन रावबो हादोरफ्रा बानायनो मोना मोनबा हादरनि अनगायै बे मोनबा हादरा जाबाय इउके इउएसए बेबायदिनो चाइना बेबायदि माखासे मोनबा हादोरफोर बे मोनबा हादरनि अनगायै रावबो गुबुन हादरा थारमाने निउक्लियार वेपन्स बानायनो मोना होनानै माने साइन होथारनांगौ दा इरानाबो बेयाव साइन होनाय दङ दा इराना बेयाव साइन होनाय दङबाबो खिन्थु इराना बै माने सुप्रिम लिडारफोरा बिबान लानायनि उनाव बिसोर रावखौबो केयार खालामा आरो गावसोरनि माने गुबुन गुबुन हादरफोराव पृथ्वीयाव 6टा 7टासो हादराव माने निउक्लियार वेपन्स दं भारतआवबो दङ पाकिस्तान दं सौदी आरब नर्थ करिया इउएसए चाइना माने इउके बेफोर माखासे 7टासो हादरफ्राव दङ आरो गावसोरनियाव निउक्लियार वेपन्स दं गावसोरा माने इजराइलआवबो दङ इजराइलखौ माने बे इउएसएआ जेबो बुङा खिन्थु जोंखौ निउक्लियार वेपन्स बानायनायाव खर' सायो मानो गावसोरा गिदिर निउक्लियार वेपन्स लानानै जिरायना दोनबाय थायो गुबुनखौ मानो बानायजानो बायो
बे बिराद गोदोर मोनसे डिसक्रिमिनेटरि जादोंना जायाखै बिराद मोनसे नासयनाय जादोंना जायाखै गावसोरा निउक्लियार वेपन्स बाहायो गावसोरा बानायो माखासे हादोरफ्रा दोङो खिन्थु जों निउक्लियार वेपन्स बानायबा मा दाय जायो उइ डन्ट केयार होननानै इराना थारमाने बेनि एसे अख्रा खालामबाय थादों आरोखि खिन्थु दा बिसोरो निउक्लियार वेपन्स बानायनो थाखाय नाजाया बेखौ मिथिया खिन्थु इउएसए बुंनाय मथेबा इराना थारमाने निउक्लियार वेपन्स बानायनो थाखाय बिसोरो माखासे इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्ट खालामगासिनो दङ आरो बेनि थाखायबो नै रिसेन्टलि 28 नै दाखालि बावै जानाय 28 फेब्रुवारि 2026 नि बे दावहायानि बेबो मोनसे गिदिर जाहोन आरोखि दा बेबायदि दाना बे दावहायाथ' जाबाय जाहोनखौबो मिथिबाय जाहोना मा जाहोननि थाखाय माने इउएसए आरो इराननि गेजेराव दावहा जादों दाना बे दावहानि उनाव मा मोनसे जोंनिया जानो थांगासिनो दोङो खहा बे जाबाय मा ओमान गाल्फ आरो पार्सियान गाल्फ बेनि गेजेराव मोनसे दैनि फिसा गुसेब लामा दं आरो लैथोआव बेखौ बुङो हरमुज स्ट्रेट बा स्ट्रेट अफ हरमुज बे लैथोनि फिसा लामानि गेजेरजों माने मुलुगनि 20-30% माने थाव होनना बुङोबा पेट्रल डिजेल आरो थावनिफ्राय बानायनाय जायखिजाया प्रडाक्ट क्रुड अइल बे माने बेनि गेजेरजों बारबोयो आरो भारतनि 60%नि बांसिन थावा बे माने फिसा स्ट्रेट अफ हरमुज फिसा दै लामानि गेजेरजोंनो बारबोयो आरो बे फिसा दै लामाखौ इराना कन्ट्रल खालामो दा इरानजों जुद्ध जानायलाय बियो रागा जोंबाय आरो रागा जोंना बियो धुमखि होदों जे जोंखौ बेबायदि अत्याचार खालामदों नालाय जोङो दा बे फिसा दै लामाखौ स्ट्रेट अफ हरमुजखौ जोङो बन्द खालामनोसै जै माने बन्द खालामबाय बे जोंनि भारत आरो माखासे हादोरफोराव बियो गोहोम गोग्लैनोसै आरोखि दा जोंनि 60% दै थावानो बे फिसा दै लामाजों फैयो नालाय दा बिसोर बन्द खालामना होबाथाय जोंनि थावनि साप्लायानो गैया जागोन अब्ला जोंनि भारतआव थावनि साप्लाया 60% खमायगोन थावनि आंखाल जागोन अब्ला पेट्रल डिजेलनि दामा 100निफ्राय 200-300 जानो हागौ जों गोबां खहा जागोन आरोखि दा बेबायदि जानानै दङ दा नोंथांमोना बुजिबाय मानो मा जाहोनाव इउएसए आरो इराननि गेजेराव दावहा जादों बे दावहाया जोबाब्ला जोंहा मा खहा जागोन बेखौबो नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों बुजिबाय जानांगौ अके बाय बाय सी इउ नेक्स्ट